ओमफ्राय बेखिनियाव जुदि लायाब्लाथाय बेखिनियाव जुदि बायसान्स बोरैबा लायाब्लाथाय जानांसिगौ ना हिन्जावखौ नायदों हिन्जावखौ माबायदि मोननायदों ओमफ्राय खाफाल जोबोद मोजां जाय हिन्जावखौ हेलो खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा ददेरे जेनबार सरगियारि गासैनिसिमबो गोजोन मोनाबिलि दिनैनि फैला एमसिएलए बर' सावथुन दिन्थिफुं हाबाफारियाव आलासि महरै नुजाथिफैनाय नामगोनां मेन्डेला ब्रह्म सार खमार दैसा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि आरो बेजों लोगोसे मानगोनां सुनेश्वर बर' मुसलपुर बिसानि गाहाय नेहाथारि लोगोसेनो बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय सासे फावखुंग्रि सुदेम सना रामसियारि आरो सोमावसार बसुमतारी एक्टर बेजों लोगोसे कोरियोग्राफार बेजोंनो लोगोसे बगुतामारि गामिनि रायजो राजा नोंथां मोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। गिबियावनो जोंनि गेजेराव आलासि महरै नुजाथिफैनाय मानगोनां मेन्डेला ब्रह्म बिथांखौ जौसांसिम बरायनानै लाबोनो थाखाय जोंनिनो बिथां जेम्स मुसाहारिखौ खावलायनाय जाबाय। गासिबो आखाइ खबनानै होनांगौ। बेजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। बेजोंनो लोगोसे जोंनि गेजेराव नुजाथिफैनाय मानगोनां सुनेश्वर बर'खौ जौसांसिम बरायनानै लाबोनो थाखाय गुफाल बर'खौ खावलायनाय जाबाय। आरो बिथां सुदेम सना रामसियारिखौ जौसांसिम लाबोनानै थाखाय नवीन रामसियारिखौ खावलायनाय जाबाय। गासिबो आखाइ खबनानै होनांगौ। आरो लोगोसे जोंनि गेजेराव नुजाथिफैनाय सासे आलासि एक्टर कोरियोग्राफार सोमावसार बसुमतारीखौ जौसांसिम बरायनानै लाबोगोन गम्बर बर'। आरोबाव जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानाय गुगल बाबा लाइथुन नार्जारिखौ जौसांसिम बरायनानै लाबोगोन नवीन ब्रह्म। आरो बेजों लोगोसे दंबावो जोंनि गेजेराव दिनै नुजाथिफैनो हानाय केन्डेला जयसिं बसुमतारीखौ जौसांसिम बरायनानै लाबोगोन गम्बर बसुमतारी। गासिबो आखाइ खबनानै होनांगौ। बेजोंनो लोगोसे जोंनि गेजेराव नुजाथिफैबावगोन सन्जीब कसाहारि बिथांखौबो जौसांसिम बरायनानै लाबोगोन गम्बर बसुमतारी। बेखिनियावनो जोंनि आलासि सिनायथि होनाय हाबाफारिया जोबथ'बाय। दा जोंनि गेजेराव दं मोसानाय। मोसाखावरि बिथांमोनखौ गावसोरनि मोसानायखौ दिन्थिफैनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय।
जोंनि गेजेराव मोसालांनाय मोसाखावरि बिथांमोननिसिम गोजोननाय थाबाय। दा उननि हाबाफारियाव दङ जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानाय आलासिफोरनि बिबुंथि। गिबियावनो मानगोनां सुनिसर बर'खौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। बेखिनियावनो आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोन्थों, साबायखर। थेंक इउ। बिथांनिसिम गोजोननाय थाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव नुजाथिफैबावनो हानाय आलासि महरै सोमावसार बसुमतारी एक्टर या करिय'ग्राफार बिथांखौबो गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ फंनैसो लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। हेल' गिबियावनो दिनैनि बे फैलाय MCLA बर' सावथुन नायनो फैनाय गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय फोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय मागो दमासिनि एसे लेटहैब्लाबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आं दा मा बुंनो, नोंसिनि बे जायगायावहाय फैनानै दा जोबोद गोजोननाय मोनदों। आंखौ बे जों बिथाङा सिनेमा लांनायजों लोगोसे नोंसोरखौबो लांफानोसै होननानै मेनला सारखौजों आंखौजों बुंनायखाय आंबो बेवहाय नुजाफैनाय जादों। दा आङो जेम्स बिथांखौ आंखौ बेवहाय लिंहरनानै सनमान होनायनि थाखाय आङो गोजोननाय मोनदों आरो बिथांसिम साबायखर बावगोन। आं दा मा बुंनो, जोंहा सारमोन दं आरो फंबायमोन दं, बिसोरो एसे एक्टिं खालामगोन आरो जोंहा नानि सुदेमसोना दं, बिथाङाबो मोसागोन। आंनि बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों। आरो जोंनि गेजेराव नुजाथिफैबावनो हानाय सासे फावखुंग्रि बर' सावथुननि सुदेमसना रामसियारिखौबो फैनानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। बुग्लामारि बनगाव गामिनि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम एसे गदायैब्लाबो मागो दमासिनि गिदिरफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आरो उन्दैफोरनिसिम आंनिफ्राय अननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। गोजांदों नामा? मा सिरि गोजाखै दा? एथ' गुसुब्लाबो जा गुसु जादोंना बोथोराथ', थेवब्लाबो जे नोंथांमोना बे फैलाय MCLA बर' सावथुनखौ नायनो फैदों, बेनि थाखाय आङो बेखिनि मानसिनि अनजिमा नुनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। बेहाय आंहा दिनै फैनायनि जेबो प्लेनिं गैयामोन, नाथाय दादाया दाख्लैनो बुंहरदोंमोन, ओमफ्राय आंना समा मिलायाखैमोन, ओमफ्राय थाखि थुखि दिनै मिलायफ्लांबाय। ओमफ्राय दादानि अननायावहाय दिनै नोंथांमोननि सेराव मा होनो फैनो खाबुखौ मोनबाय आरो नोंथांमोनजों लोगोसेनो दिनै आं फैलाय MCLA सावथुनखौबो नायफानोसै, मानोना दिनैसिम आंबो नुवाखै। बेनि थाखायनो नोंथांमोनजों जयै नायनोसै। एसेनोसै, गोजोन्थों। बिथांनिसिम गोजोननाय थाबाय। नोंथांमोना सानाखै नङासै सासे थालांबावबाय नोंसोरनि गेजेराव बिबुंथि होनो थाखाय? नंगौना नङा? नंगौना? जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानाय आलासि महरै लाइथुन नार्जारी बिथांखौ गावनि फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसेनो बिथाङाबोथ' रोजाबखायो, मिन्थिखायो नङा होनबा? बेजों लोगोसे दोंसे मेथाइ रोजाबनानै होनांगौ। गिबियावनो बे सावथुन नायनो फैनाय गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। आङो बेफोरबायदि बिबुंथिफोर लाखिफेराखै, थेवब्लाबो दिनै फंनैसो बुंनो होनाय खावलायनायलाय आं एसे बुंनोसै। आं बेखौनो खावलायनो सानगोन रायजोफोरखौ, बे सावथुनखौ नोंथांमोना नायोबाथाय जोबोद गोसो होनानै नायनांगोन। आङो दोंसे मेथाइ रोजाबनो होनो खावलायदों। आङो ट्रेकआव दोंसे मेथाइ रोजाबनोसै, गोजाम मेथाइ। थेंक इउ। बिथां लाइथुन नार्जारीसिम रोजा रोजा साबायखर। खनसेबाव आरो जोबोरैनो आखाइ खबनानै
निमाहा हो आरो फिन खनसे आरोबाव आखाइ खबनानै होनांगौ नोंथांमोना दा बावैसो नोंथांमोननि गेजेराव दोंसे मेथाइ रोजाबलांनाय एथ' थान्दा थान्दा जानानै दं गासिबो इन्ट्रेस्ट गैया नामा नोंथांमोना एसे जस होनानै होबासो मोजां मोनोना आलासिफोराबो आरो जोंनि गेजेराव नुजाथिफैबावनो हानाय आलासि महरै केन्डेला जयसिं बसुमतारी बिथांखौबो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरैयै खावलायबाय केन्डेला बयनिसिमबो खुलुमबाय दा बिबुंथिखौथ' लाखिनो होदो र' माखौ बुंनांगौ माबोरै अबेनिफ्राय बुंनांगौ गोदोनिफ्रायथ' रायलायनायाथ' गोदोनिफ्रायनो गथ'निफ्रायनो रायलायबोदों आइया ओरैनो कालु होनो होननानै आरो दा अबेनिफ्राय जागायनांगौ बेलेगफ्रा मोजां मोजां जागायलांजोब्बाय दा आं अबेनिफ्राय जागायनो बेखौसो एसे उसुबिदा मोनदों थारमाने बुंफेरनायबो अयभास गैया नालाय दा नोंसोरखौ मा होननांगोन आं मानिफ्राय जागायनांगोन उसुबिदा मोनदों आरो जेसे होनब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव आंनिनो गुरु दंखायो जोंहा मेन्डेला सार बिथाङा आंनि जेरावबो बिथिङावनो गुरु बिथाङा आंखौ आं बिथांनिनो सासे फरायसामोन मोनसे समाव दा नोंथ'ला दिसुन लायबाय बिथाङा एक्टिंआवबो आंनिनो गुरु फोरोंगिरिबो सासे आंनिनो फोरोंगिरिमोन दा जेरावबो जेसे होनब्लाबो जिबौआ थुख्रासे जनायबाबो जिबौनि थुख्रासेखौ नुयोबा एसे ख्लाब ख्लाब मोनो आंनियाबो बिदि अबस्था जानानै दं रायजोफोर दा जेखियानो जाया मानो गुरुआ गुरुआनो होननाय जायो बिमाया बिमायानोखा बिमाया मालाबाबो बिफा जानो हाखाया नालाय बिदि सिस्टेम आरो दा एसेबाबो उसुगुदु मोनो मा होननो मा मानो दा नोंथांमोना सिनेमाखौ नायदो सिनेमाखौ नायनानै नोंथांमोना गाज्रिखौसो लायो ना मोजांखौसो लायो लादो आं मा बुंबावनो बे गावबागाव नायनायनि सायाव जासिगोन नोंथांमोना सिनेमाखौ नायखांनाय लोगो लोगो नुनो मोनगोन गोबां मोजांबो गाज्रिबो नों बाबुमोना मानो हायाव जदों बाबुमोन नोंसोरनो जाहैबाय जोंनि भबिष्यत उनाव नै नानियानो नार्स जाहैनांगोन बै बाबुमोन डाक्टार जाहैनांगोन नंगौना नङा बिनि थाखायनो बिमा बिफाया सानफ्रामबो टेनसन जाबाय थायो सोरनाबा फिसालाया ड्राग्स जाग्रा जाहैयो सोरनाबा जुमाय फाग्ला जाहैयो सोरनाबा हिन्जावनि फाग्ला बेनि थाखायनो बिमा बिफाफ्रा सानफ्रामबो टेनसन जाबाय थायो नंगौना नङा मादै नंगौना अबयसे जोंनिया खारगोबाय दिसुन जोंसो जाहैसिगोन टेनसना नङा होमबा जोंना बिमा बिफाया टेनसन गैला दा आंना फिसालाया देरबोबाय टेनसन गैला जनानैसो मोनजानाय जाहैबाय आरो बांगालफोर मोनबा मावबाय थागौमोन आइयाबो आफायाबो दा बर'सो जाहैबाय नालाय मावला रिटायार जाबाय होनना बुङो ओंखायनो नोंसोरो हायाव जना बाबुमोन दे नोंसोरो गसंनानै बा सोरजोंबा बाम जानानै दा ओइ लास्टआव सियार दंनिया जना थाहैथां बाबुमोन जोंहा आराम गुदुं नायो दा जेसेनो लेक्सार होयो एसेनो लावो नोंथांमोनाथ' लेक्सारखौ नायनो फैयाखै नङाना आरो नोंथांमोननि जाय बेसादखौ नोंथांमोना बांसिन गोसो होनानै गोसोआ फैसिगौबा सानदों बिथां दं दा ओंखायनो आं बिबुंथिखौ आंनिखौ बारा खालामना दा आंखौ आर'नाइ फालि बावग्रायाबो होग्रायाबो हौवासो जाहैबाय नालाय आं बिथांखौबो साबायखर बावगौमोन आं हौवा मानसिखौ बारायलांलां दा आंखौ बेहाय आर'नाइ फालि होनानै बरायनायनि थाखाय बिथां आदा जेम्सनिसिम रोजा साबायखर थाबाय आंनि बुंनायखौ आं बेखिनियावनो गोजोनथों गोजोननाय थाबाय बिथांनिसिम आरो दा बावैसो मोसालांनाय समायना रमायना जोंनि गेजेरावहाय बिथांमोनखौ जौसांसिम फैनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय बिथां मोसाखावरिफोरखौ जौसांसिम फैनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय बेजों लोगोसे बिथां मोसाखावरिमोनखौ जोंनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरैयै खावलायबाय गासिबो आखाइ खबनानै होनांगौ
गोजोन्थों। आरो जोंनि गेजेराव मोनसे हाबाफारि थालांबावबाय। जोबनायाव जोंनि मानगोनां आलासि दिनैनि बे प्रग्रामाव नुजाथिफैनो हानाय बिथां सार मेन्डेला ब्रह्मखौ रायजाफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो थाखाय बे गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय।